खुलुमबाय। जे घटनाया 19 तारिख मोनायाव जानानै बर' सासे सुबुंनि जिउ खहा जानानै मोनसे दाङाबाजिनि महर लादोंमोन। बे दाङाबाजिनि महर लानायाव दिनै बर' रायजो राजाफ्रा खन्द' खन्द' रिलिफ थानो गोनां जाबाय। आरो बे रिलिफ थानायाव बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे मोजां स्टेप लादों। मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिथांमोननि थानाय जानायनि बेबस्था आरो दिनै बिथांमोननि 100% सिकिउरिटिनि बेबस्था हाग्रामा महिलारि सारा गावनि खुगाजोंनो बुंलांदों। बिनि सिगां सिगां दिनै जोङो नैबे खोथाखौबो साननांगौ जानानै फैदों। दसे उनावनो आङो नोंथांमोननो बे हाग्रामा महिलारि सारनि मोजां हाबा मावनायखौ आङो खोन्थानो थांगासिनो दं। बेनि सिगां सिगां नैबे खोथाया जों साननो गोनां बाथ्रा जे हारि हिसाबै आरो बिथांमोना दिनै गोबां जायगायाव सान्थि सावरायनाय सान्थि कमिटि दानायनि गेजेरजों दिनैबो एब्राबलि बिथांमोना जों थागिबि सुबुंफोरखौ जुदि आवथायाव दोननो नाजायोब्ला, जोंनि सिगाङाव गोरोबनो नागारै दादागिरि देखायोब्ला आरो जोंखौ सै थांनो हाया, हाथाय बाजार सोलिनो हाया जुदि देखायोब्ला बेयाव रावबो बर'फ्रा सहायनानै थानाय नङा। बे खोथाया रोखा। आरो बे भिडिअनि गेजेरजों आङो नैबे फंसे खोथाखौबो बुंनो नागिरदों जे बिथांमोननि गेजेराव हाबफैनाय गुबुनारिफोर, गुबुन जायगानि मानसिफोर, बेखौ थाबैनो बिथांमोना बे जायगानिफ्राय होखारहर। बिथांमोन फैनायावनो गन्दगल जादों, नङाब्ला जोङो बयबो मिलायनानै थांनानै थानायाव बयबो मुखुब मिलायनानै थांनानै थादोंमोन। दिनै बिथांमोनखौ होखाराबा खस्थ'आ सोर मोनगोन? जायगानि ओनसोलनि सुबुंफ्रासो खस्थ' मोनगोन। बिसोरथ' खामानिखौ मावनानै थांसै, थुलुंगा होलांसै। जाय लकेलनि सावथाल बिथांमोनासो खस्थ' मोनफागोन। जुद्धआ बिसोरजोंसो नांनांगोन। जुद्धनि थाखाय बिथांमोनासो रुइन गोग्लैसोनो गोनां जागोन। बैसोर नङा, बैसोर खिन्थु मावनानै आवलायनानै थांगोन। दा बेखायनो आं बुंदों, जिमान आसे आमार लकेলত थका सावथाल रायसकल तेखेत সকলৰ মাজত जितु बेलेग जागारफोरा आहा सावथाल लोक সকল আছে, तेखेत সকলক অতি শীঘ্ৰে অতি সোনকালে ইয়াৰ পৰা পাঠাই দিয়ক নিজৰ নিজৰ জাগাত। আমি অনুভৱ কৰিব পাৰিছোঁ যে তেখেতসকলে কিছুমান সাহস দি পেলাই, ইনস্পায়াৰ দি পেলাই তেখেতসকলক তেনেকুৱা ধৰণৰ কাম কৰাৰ কাৰণে উত্তেজক কৰি আছে। তেখেতে কৰিব, কিন্তু যুদ্ধটো আমাৰ লগত হ'ব, লোকেল পিপল, লোকেল মানুহৰ লগত হ'ব। আমাৰ লগত মিলা প্ৰীতি থাকিব লাগে। আমাৰ লগত যদি মিলা প্ৰীতি নাথাকে, যদি গণ্ডগোল হৈ থাকে, তেতিয়াহ'লে কি বেলেগ ধৰণৰ ৰূপ পৰিস্থিতিটো বেলেগ ধৰণৰ হ'ব। বাহিৰত মানুহটো ইয়াত কাম কৰিব, কাকবা মাৰিব যাব, কিন্তু লোকেলত মানুহবিলাক ইয়াত কাৰণে বলি হ'ব লাগিব। চেক্ৰিফাইচটো কোনে হ'ব? এই কৰা মানুহটো নহ'ব না। এই কৰা মানুহটো ইয়াত কৰিব, বাছ ইয়াৰ পিছত পলাই যাব। কিন্তু চেক্ৰিফাইচটো কোনে হ'ব? লোকেল সাঁওতালবিলাকে হ'ব। আমাৰ বড়ো মানুহবিলাকে চেক্ৰিফাইচ হ'ব। গণ্ডগোলটো আমাৰ মাজত, লোকেলত মাজত হ'ব। এই যিটো খৰা বেলেগ জাগাৰ পৰা অহা মানুহ, তেখেতসকলকতো নাপাব আমি। এইকাৰণে চিন্তাধাৰা কৰিব লাগে। অতি সোনকালে যিমান আছে বাহিৰৰ পৰা আহা সাঁওতাল লোকসকল আছে, তেখেতসকলক অতি শীঘ্ৰে নিজৰ নিজৰ জাগাত পঠাই দিয়ক। আৰু যোন জাগাত সোমাইছে ইয়াৰ পৰা বাহিৰ কৰি দিয়ক। নহ'লে বহুত আৰু পিছত গণ্ডগোল হ'ব। এইটো কোনেও প্ৰটেক্ট কৰিব নোৱাৰিব। जानला मोनला सासे सानै 10 जन 20 जननि साहस लानानै बिथांमोना, सावथाल बिथांमोना मिलायनानै थानाय रायजो राजाफोरखौ थुलुंगाखां होनानै जोंजों बर' हारिजों कमिउनेल क्लेशेस खालामनो दानाजाथों। बे स्पष्ट खोथा। बयबो हारिनि थाखाय, हादरनि थाखाय गोनांथि जायोब्ला गसंख्रांलायनो बयबो हायो, सावथालाबो हायो, बर'आबो हायो। बाराद्राय दादागिरिया सोलिनाय नङा। सरकारनिफ्राय जाय स्टेपखौ लादों बे जोबोद बाख्नायथाव। मानिनानै सोलिनांगोन। सावथाल बिथांमोनाबो सिगांनि बायदि जेरै दं एरै मिलायनानै थांना थानांगोन। जों बर'फ्राथ' जेब्लाबो बयजोंबो मिलायनानै थांना थाखायो। जोंखौनो जोंनि हानिफ्राय होखारनो बिथांमोना नाजायोब्ला, আমি এই ভূমিপুত্র সান অফ দিস সয়েল অফ দিস ল্যান্ড, ইয়াৰ পৰা আমাৰ মাটিৰ পৰা আমাক যদি খেদিব বিচাৰে, কি আমি এনে থাকিম নাকি? এনে বহি থাকিম নাকি?
सुबसाब सायथाखिमनाखि बे मोनसे खोथा दा बेनिखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव BPF टिमा जिबादि बिथांमोनखौ दायित्व लादों बिथांमोन मानि बर'खौबो सावथालखौबो रिलिफ थानांनाय आरो बुलि जानांनाय सुबुं बिथांमोनखौ जाबादि दायित्व लादों बे जोबोद बाख्नायथाव आरो बिथांमोना हास्थायदों जाहाथे गन्दगला दाजाथों गन्दगल जायोब्ला डेभेलपमेन्टआ गाहायाव थाङो जोङो डेभेलपमेन्ट खालामनांगौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनांगौ नाथाय सह्य खालामनायनि बारासिन अयथासार जायोब्ला बेवहाय रावखौबो हमथानो हाया बेनिखायनो बुजिथों थासारिखौ सिचुवेशनটো केपचार करिब लागे এই সাঁওতাল মানুহসকলৰ ভিতৰত ইমান পঢ়া শুনা মানুহ আছে এইখিনি কথাটো বুজিব পৰা নাই তেখেতসকলে গণ্ডগোল তেখেতে আৰম্ভ কৰিছে কোনে অৰ্ডাৰ দিছে কোনে সাহস দিছে তেখেতসকলে বড়ো মানুহৰ ওপৰত অত্যাচাৰ কৰি মাৰি পেলাবৰ কাৰণে কোনে অৰ্ডাৰ দিছে কোনে সাহস দিছে ভুলটো তেখেতসকলে আগত কৰিছে আৰু যেইটো জেলত আছে 18 জন তেখেতসকলে পুৰা ফাঁসি এনকাউন্টাৰ কোনো কথা নাই বাস बेनोसै रायजो राजाफोर नेक्स्ट भिडिअआव आङो मोजां मोजां भिडिअ बिनि सायाव लाबोबावगोन सोर सोर मा मा खोथा बुंबोदों बिथांमोननि बर' रायजो राजाफोरनि आरो सावथाल रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय ज' मिलायनानै थानायनि थाखाय बेखौ आं होनो नाजागासिनो दं स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ कमेन्टखौ नोंथांमोना लिरना हरबानो जाबाय थेंक इउ